हामया फारक 11 तारिख जून 2021 जिनी गुबागरानी थानसानी मारियो एवं ग्रेटर त्रिपुरालैंड जबानो तेबो शक्तिशाली खायने बगै पार्टी IPFT याकरै गुबागरानी मथाव दिनै जॉइन खायका और जॉइन खायथानी आं निजे सात नং देमसरा कचुसरा थानाय इलेक्शनी एडिसी साधारण निर्वाचनी कैंडिडेट श्री बीरेश देबबर्मा आंनि पार्टी पोस्टनि थाखाय सेंट्रल कमिटी AGS केयानि लगेयाव फायमानजाखा तेखरकजा उनकोटी डिस्ट्रिक्टनि सदस्य जिनि बरं गोनां सन्जित देबबर्मा मो सानानि मुचुं अबनो दिनै गुबागरानी थानजाना नाहारै जे त्रिपुरामथा जिसुं थानजाना नाहारै आं दिनै अबनो आं जे IPFT खायो IPFT नि कुनु नेताना कुनु ब्लेम खायना नाया आं माजराना नाया आं जस्ट थानजाना हामजाखा आं गुबागराना सापर्ट खायो दिनै आं बिना थानजानि मारियाव जॉइन खायका हामबाय आसोखनो चिन IWF दिनै हिंके जों खरकसा हिंके डिविजननि मेम्बार सन्दा देबबर्मा बस कागज ताई बोलते त्रिपुरा जे IPFT या करते हैं त्रिपुरा में तो आप है जॉइन आनी डिविजन तो फायन होने आं खाकाओ कोनो उंगई दिनै फाइमालिया बरक अब हाय बोलो फायने होने आं वानसो